हेलो गाइस, दिनैनि भिडिअ बयखौबो बरायबाय। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय भेक्सिननि सायाव एसे बुंनो सानदों आं दिनै। मानो होनबा भेक्सिनाबो दाख्लै समबार तारिखनिफ्राय एसे आदां आदां जागासिनो, होमबाबो आं साननैसो नेबाय माबाफोर जायो नामा साननानै। मानो होनबा उइद्र खालामनाया रावनियाबो उइद्रलानो जायाखै दाख्लैनिफ्राय। भेक्सिना समबारै जाय दिनानिफ्राय बेबो खारनायनि लामायावसो फैबायसै। सोरबाफोर गोदान मानसिफोर हाबनो सानदोंबा बेयाव हाबनो नांला आरो रावखौबो सोनो नांला, बेबो खारसिगोन। मानो होनबा दाख्लै YBY खारनायनिफ्रायनो सोब बेफोरबायदि एप्लिकेसना गासिबो डाउनाव थांजोब्बाय। उइद्र प्रब्लेम जाजोब्बाय गासिबो एप्सआनो। YBY खारनाय लगे लगेनो गासिबो। मानो होनबा मानसिफोरा YBY खारनाय लोगो लोगो गासिबो खारसिगोन होनना फैसाखौ दिहुनजोबना लाखानो सानखानानै मानसिफोरा बिराद उइद्र खालामदोंमोन ना। बेनि थाखाय दा बिसोरबो उइद्रलखौनो होआखै, नांथाना थाजोब्बाय। गोबां सुबुंफोरानो भेक्सिनावबो हाबदोंमोन ना, खम दामाव इनभेस्ट खालामनो होननानै हाबनो हानायखाय YBY नि उनाव बे एप्सआव बिराद बांसिन हाबदोंमोन मानसिफोरा। दा बेबो उइद्र प्रब्लेमाव फैबाय। दिनै समबारनिफ्राय समबार, मंगलबार, बुधबार, बिस्थिबार सानथामानो जाबाय, दासिम उइद्रल होआखै बिसोरो। बेनि थाखाय सानना लादो बेबो खारखासिगोन बे एप्सआ। बेयाव रावबो इनभेस्ट खालामनांला आरो रावखौबो सोदेरनो नांला। आंना लोगोआ सासे 33,000 उइद्र खालामदोंमोन, बिथांनिया दाबो हाबाखै। दाख्लै समबारावनो उइद्र खालामदोंमोन। बिथाङा दैलि 1200 थाखा सेलेरिबो मोनोमोन, ओमफ्राय दा उइद्र खालामनो नागिरनायाव उइद्रआनो जायासै नै। गोबां मानसिफोरा एप्सखौ बिदि खारसिगोन होनना बुंबा बोराबो हामा मोनो, रागासो जोङो। दाख्लैबो आं YBY खारसिगोन, रावबो इनभेस्ट खालामनांला, 6000 KYC होनांला होनना बुंबाय। बेयावबो आंखौ कमेन्टआव सानैसो मानसिफोरा गाज्रि बाथ्रा बुंहरनानै ओमफ्राय मा प्रुफ दङ बेखौसो जाहरदोंमोन आंखौ। ओमफ्राय आं सानैसोनिखौ डिलिट खालामबाय। दा सानैसोनि दं नामाथाय कमेन्टआ, आं रिप्लाय होबाय बेखौ। खोनासंथावै बाथ्राखाय आं मानसिफोरा मा सानगोन होननानै खायसेखौ डिलिट खालामना होबाय आं कमेन्टखौ। ओमफ्राय सानना नाय, नै बुंनाय लगे लगेनो जाबाय, दा खारबायबो। बेनि थाखायनो दा भेक्सिनाव रावबो इनभेस्ट खालामनांला आरो गोदान मानसिखौबो सोनो साननो नांला नोंसोरो। बेबो उइद्र प्रब्लेम जाबाय, माने खारनायनि लामायाव फैबाय। बेखौ गासिबो सानना लाखादो, ओमफ्राय बुजिखादो बेबो खारसिगोन होननानै। बेनि थाखाय नोंथांमोना बेयाव इनभेस्ट खालामनांला। आरो गोदान बाखि बेबायदि एप्स माबाफोर फैबा, एप्लिकेसन फैबा बेफोरावबो रावबो इनभेस्ट खालामनो नाङा। मानो होनबा बेफोर लं टार्म थांखाया। सोरबाया मास मोनसे थाङो, सोरबाया मास मोननै, सोरबाया आरो 15 दिन 10 दिनाव ओंखारो। बेनि थाखाय रावबो इनभेस्ट खालामनो नाङा आरो फैसा लस खालामनो नाङा। आंनिफ्राय बेखिनिखौनो लुगैनानै नोंथांमोनसिम फोसावहरनाय जाबाय। रावबो इनभेस्ट दा खालामसै। गोदान एप्लिकेसन बेसेखि मोजां होना मानो, होमबाबो इनभेस्ट खालामनो नांला। आंनिफ्राय नोंसोरनिसिम हास्थायनाय थाबाय आरोना, रावबो इनभेस्ट खालामनांला गोदान एप्लिकेसन हायबाबो। बेखिनिखौनो बुंना आं दिनै भिडिअखौ फोजोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।